जोंसो बानायदों जोंनि राजाखौ बिनि थाखायनो आं लाइमोनफोरनो मोनसे मेसेज अकल जों दिनैनि दिनाव सोरबा गामसा गाननानै सोरबा खानाय लान्थ'नानै सोरबा गोदान गोदान संगठन खुलिनानै जोङो दिनै बड'लेण्ड मोना हारिनि थाखाय खहाथ' नङा गुनजेर उरग्लुंजोब्बाय सोरगिदिं दा खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो सासे मानगोनां दङ सार टार्जन गयारि सासे एडभकेट प्लास अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि अब्ला सिगाङावनो आङो सारखौ खुलुमग्रोबाय आरो बरायबाय पलिटिकेल थासारिया दानि जेनाखि रानिं पलिटिक्स बे हारिनि थाखाय खहा जादों होनना नोंथाङा मोनदाङो हारिनि थाखाय खहाथ' नङा गुनजेर उरग्लुंजोब्बाय सोरगिदिं दा सोरगिदिं गुनजेर उरदों नालाय दा बै गुनजेर उरनायखौ जोङो मेरामथि खालामनायनि सम फैबाय मानो होनबा जोंखौ सोर साग्लोबदों नायजों जों दा उथि रजा बहि रजासो जाना दङ सोरबा सिखारनो थिनबानो जों सिखारनाय सोरबा जिरायनो थिनबानो जों जिरायनाय गतिके जोंनि लिडारफोरखौ जों बिदि नाङा गतिके गावनि आथिङाव गसं जाथिया दाबो बिथांमोनजोंनो दङ सासे बर' सुबुं हिसाबै बिथां रन्जन दैमारिखौ दिनै जेलाव सोफिननायाव ओरैबायदि दुखु मोनदों जाय बर' फिसाया रावबो सानाखैमोन जे बिथाङा सागानगिरि जानानै दिनै हाबफिननांगोन होननानै दा बेहाय मा जोंहा जाथियासो लाजि मोनदों सोरबा लिडाराथ' लाजि मोनाखैना लिडारा दासिमबो रेड लाइट गाखोनानै गिदिंगासिनो दं खिन्थु जोंहा जाथि हिसाबै मा जाखो नै रन्जन दैमारिया जेलाव हाबफिनबायनो मा जाथि बेलाय सागानगिरि जानानै बिथाङा दिनै जेलाव मानो हाबखो बेहाय खुनु सोरबा लिडारनि लाजिनाय नङा बा सोरबा दैदेनगिरिनि लाजिनाय नङा खिन्थु जोंहा जाथि हिसाबैसो लाजिनाय दा बेसो जाथि हिसाबैसो जों लाजिनो दा बेहाय आं सासे एडभकेट हिसाबै आं आगोलबो मोननैसो बाइट होखांबायमोन जे दिनै बिथांमोनखौ हाखु दाखु उन सिगां नायालासिनो बिथांमोनखौ सागान होनानै दिनै जेलाव सोनायानो वान अफ द मास फेलियार माब्रै मास फेलियार होनना बुंबानाय राइट फ्रम सिपय मिउटिनि 1857 ब्रिटिशजों जेब्ला भारतआ दावहा नांदोंमोन कुइन एलिजाबेथ अर्थात बै समनि ब्रिटिशनि रानिया बुंदोंमोन जे जेनेरेल एमनेस्टि मोनसे कनसेप्ट फैदोंमोन जेनेरेल एमनेस्टि जेनेरेल एमनेस्टिया माइखौ होनो जेब्ला जों देशनि संबिधानखौ मानिनानै फैबाय अर्थात जों भारतनि संबिधानखौ जों मानिनानै फैबाय जाय जोङो बेखौ मानिनानै बिथांमोना दिनै दावहाथिलिनिफ्राय ओंखारबोगोन मान होनानै जों बिथांमोनखौनो जेनेरेल एमनेस्टि होनांगौ दा थिग बेबायदिनो रन्जन दैमारियाबो दिनै गाजा गोमजायै बिथांमोननि कलिगमाबो ओंखारबोदोंमोन नाथाय बिथांमोनखौ दिनै गावनांगौ समाव बमाखौ जोंनि बर' हारिया गावबाय दुम दुम दाम दाम नाथाय दिनै रन्जन दैमारिया मेगनाव मोदै लानानै दिनै जेलाव दङ दिनै मानो मा मिन खालामदों बेहाय आंनि मथेबा आं सासे एडभकेट हिसाबै मा जास्ट जोङो पलिटिकेल कम्पेलसनाव जुदि जों बिथांमोनखौ हायोब्ला डेट साफिसियेन्ट मानो होनबा कनसेप्ट अफ साइनिं एकर्ड विथ रन्जन दैमारि वाज ए फेलियर मानो होनना बुंदों जोंहा बिथां इउजि ब्रह्मआनो आगोलनो बुंखाबाय जे रन्जन दैमारि बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दं मा गैया बिथाङा सहि होफैदों होननानै जोंखौ फोथायनानै सोरखौ फोथायनानै गावसोरखौ फोथायनानै होमबा दा सागानगिरिनि भुल बै समनि ना बै समनि बिथांमोनखौ लांनाय सागान होनो लांनाय बिथांमोननि भुल दाथ' रन्जन दैमारिनि भुल गैया लांग्रानिसो भुल मानो होनबा काजलगावनि जिथु जेराव वेलकाम सेरेमनि जादोंमोन बिथाङाव बै समाव जोंहा इउजि ब्रह्म दानि मन्त्रि बिथाङा बुंखादोंमोन जे रन्जन दैमारि बिथाङा जोंखौ फोथायनानै सागान होदों बेनो मोनसे जाथिनि थाखाय बिराद गिदिर ब्लान्डारमोन आरो बे ब्लान्डारखौनो दिनै जोंनि सरकाराव थानाय जिथु नेतृत्व होगासिनो दं बिथांमोना बिराद गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों दिनै नाय जोंनि एसेबां लिडारफोर दं थैनानै थांबाय सानसेनि थाखाय जों लकेल हलिडे मोना दिनै 400 बोसोर सिगां जोंखौ लासित बरफुकन थैनानै थांबाय जों दिनै सप्तासे फालिनांगासिनो दं जोंहा बर'फोरा दङमोन राजा दङ बर'नि इमान लिडार दिनै थैलांबाय बे नोंथांमोननि ओनसोलावबो थैनाय दं जोंनि ओनसोलावबो दं दाब दाब खिन्थु जों सानसे लकेल हलिडे जों फालिनो हाया होमबा गतिकेनो आङो जोंनि लिडारफोरखौ एसे जानजिखौ खाफ्रानानै फिन जोंनि जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै आं ओंखारफिननो लुबैदों खिन्थु आं दासिमाव आं नुवाखै जोंनि लिडारफोरखौ जे जोंनि लिडारफोरा माबा मोनसे होफिनबावनो हागोन होननानै आं सानाखै आरो अब्ला दानि लिडारफोरा जुदि हाखाले बायदिब्ला अब्ला नोंथाङा बुंनो सानदों नामा जे जोंनि दानि लाइमोनफ्रानो बिनि थाखाय माबा मोनसे साननानै आवगायनांगोन आंनि मेसेजआ बेनो जे इलेक्सन फैबा मा जायो साफा सानै सारि साखा लानानै भाषण होगोन नंगौ भाषण होनानै बिथांमोना जोंखौ
ना अमा बेदर जुवा लोंनो थाखाय थाइसे थानै होलांगोन लोंगोन जागोन जों अखानायै भट थुगोन बिनि उनाव जों मा खालामो होख्रावबाय थायो थिग नङा होननानै अर्थात मा जोंसो बानायदों जोंनि राजाखौ बिनि थाखायनो आं लाइमोनफोरनो मोनसे मेसेज फैगौ बिसायख'थिफ्राव बोसोरनै दंबावो थेवब्लाबो आं दानिफ्रायनो आं मेसेजखौ हरखानो नागिरदों जे गाव गावनि बेसेन गोसा भटखौ पलिटिकेल पार्टि नायनो नाङा गोग्गो सासे गोरों सुबुं बिखाफोर दाननानै जाथि मावनो हानाय सुबुं खारन जोंनो दिनै मा सोरनिबा सिङाव थानाय जोंनो दैदेनगिरि नाङा जोंनि बर'आवबो साफिसियेन्ट गोरों गोरा गथ' ओंखारबाय नेतृत्व होनो हानाय ओंखारबाय लोगोसे मा दिनै जोंहा बर' लाइमोनफोराबो दिनै गोरों गोरा ओंखारबाय डक्टर ओंखारगासिनो दं इन्जिनियार ओंखारगासिनो दं एडभकेट ओंखारबाय थिग बेबायदिनो नासायाव थांनो हानाय ओंखारबाय IPS ओंखारहांबाय बिनि थाखायनो जोंनि जाथिया एटलिस्ट जों राजा खालामनाय समाव मा जुमाय बथलजों बेदर सेरसेजों फैसा 100जों जोंनि गाव गावनि अधिकारखौ जोङो होनो नाङा आरो जोङो भटथु जायनि इस्युआ कारेक्ट जाय पलिटिकेल इस्युआ कारेक्ट मानो होनबा जोंहा मा थांनाय एकर्डआव मावनांगौ बुहुत खामानि दंबावो रन्जन दैमारि थाबाय सासे गामि सोनांगौ दंबावो गफुरसिम बिथांमोनाबो दावहा नांदोंमोन खिन्थु दासिमबो बिथांमोना सोनोनो हायाखै बिनि उनाव जोंहा स्कुल प्रभिन्सियेलाइज दंमोन गामि गामि स्कुल प्रभिन्सियेलाइज गोदोनिफ्रायनो हादान लानानै थाफैनाय गोदोनि 20-25-30-40 बोसोर बिथांमोननो दिनै मा होनो मियादि हापाट्टा होनाय दंमोन मावनांगौ जोंहा बहुद दङ दा बिनिखायनो आं मा आं सासे लिडार हिसाबैनो आं सासे एडभकेट हिसाबै बेखौसो खावलायनाय जे जाहाथे जोंनि बर' बिमा बिफाया गोग्गो सासे लाइमोन बा सुबुं बरन जाहाथे बिथांमोनानो उननि दिनाव सासे मोजां लिडार जों बरननो हायो आरो जाथिखौ जों बे लिडारजोंनो जोङो नेतृत्व होनाय अकल जों दिनैनि दिनाव सोरबा गामसा गाननानै सोरबा खानाय लान्थ'नानै सोरबा गोदान गोदान संगठन खुलिनानै जोङो दिनै बड'लेण्ड मोना जोंनि मेलेमजों जों 10-15 बोसोराव जुदि जोङो 100 जन IAS IPS अफिसार जुदि जों बरननो हायोबा जोंनो लामा होबथेनाङा बन्द होनो नाङा गाबोननो जोंनाव सेपारेट स्टेटआ ओरैनो ओंखारबोगोन बिनि थाखाय जोंसो रेडि जानानै था आं बिनि थाखायनो होनदों जोंनि दिनै जेसेबां संगठन दं स्पेसियेलि आङो सासे बर' फिसा हिसाबै आं एबसुनिसो मोनसे खावलायनाय आं बिथांखौ मान होनानै बिथांमोनखौ खावलायदों जे जुदि बिथांमोना जुदि बे मोनसे एजेन्डाखौ लाबावोबा क्वालिटि पेरेन्टसखौ जुदि सोबावोब्ला मिसनाव होमबाना बिथांमोना मोजां मोजां सुबुं बरननो हाबावगोन आरो राइट अब्ला बेखिनियावनो दिनैहाय नैबे भिडिअखौ फोजोबबाय आरो नोंथांमोन बयखौबो बे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जोंनि मानगोनां सार टार्जन गयारिखौ जोंनोहाय बेखिनि गोबां मेसेज आरो माखासे खेंफोरथिफोरखौ होनायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावनाय थाबाय गोजोननाय थाबाय